कमिउनिकेसननिफ्राय लानानै सोलोंथाइनिफ्राय लानानै साइस्थ'निफ्राय लानानै माखासे गोबां दिगाव जों जेरैबायदि मोनसे थांखि लादों जों बेखौ मावफुंनायनि जोङो बांसिन आरो दिनै स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जेरैबायदि जोङो फान्ड लाबोनांगौ जेरैबायदि जों सरकाराव अंशदार हिसाबै खामानि मावनांगौ आरो जों बांसिन दिनै रायजो राजाफ्रा जोंखौ फोथायनानै दायथ' होदों बेखौ जों मावफुंनांगोन आरो थैंक यू कमिउनिकेसननिफ्राय लानानै सोलोंथाइनिफ्राय लानानै साइस्थ'निफ्राय लानानै माखासे गोबां दिगाव जों जेरैबायदि मोनसे थांखि लादों जों बेखौ मावफुंनायनि जोङो बांसिन आरो दिनै स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जेरैबायदि जोङो फान्ड लाबोनांगौ जेरैबायदि जों सरकाराव अंशदार हिसाबै खामानि मावनांगौ आरो जों बांसिन दिनै रायजो राजाफ्रा जोंखौ फोथायनानै दायथ' होदों बेखौ जों मावफुंनांगोन आरो थैंक यू कमिउनिकेसननिफ्राय लानानै सोलोंथाइनिफ्राय लानानै साइस्थ'निफ्राय लानानै माखासे गोबां दिगाव जों जेरैबायदि मोनसे थांखि लादों जों बेखौ मावफुंनायनि जोङो बांसिन आरो दिनै स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जेरैबायदि जोङो फान्ड लाबोनांगौ जेरैबायदि जों सरकाराव अंशदार हिसाबै खामानि मावनांगौ आरो जों बांसिन दिनै रायजो राजाफ्रा जोंखौ फोथायनानै दायथ' होदों बेखौ जों मावफुंनांगोन आरो थैंक यू थेंक इउ